Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा लोगोफोर DHS नि एप्लाइआ सोलिगासिनो दङमोन आरो लास्ट डेटआ 18 फेब्रुवारिमोन नाथाय बेखौ सोलायबाय आरो बेखौ सोलायनानै गोदान नटिस होदों आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ बे लास्ट डेटआ माब्लासिम थागोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना सेभ खालामालासिनो नायलांजोबदो दा होम पेजआव फैखाबाय दा होम पेजआव फैनाय लोगो लोगो जोंहा एसे गाहायाव बोख्लायनानै लेटेस्टआव फैनांगौ आरो दा लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो जोंहा एप्लाइ अपसनखौ मोनो मोननै बे मोननैनि गेजेराव नोंथांमोना एडिशनेल लिंकआवबो थुनो हायो बा एप्लाइ खालामनो हायो जायखिजाया गोसो नोंनि थ' बेनिफ्राय नोङो जेराव इलिजिबल जायो बेयावनो एप्लाइ खालामदो थ' नोंथांमोना सिगांनिखौ नुखाबाय भिडिअखौहाय दा क्लिक हियार टु एप्लाइआव थुनाय लोगो लोगो रिडाइरेक्ट जानो थाखाय अके थुदो दा अके थुनाय लोगो लोगो पेजआ अपेन जागोन बेनिफ्राय एसे लेट जायो सम सम मानोना सार्भार डाउन जाबाय थादों दा बेखौनो आपग्रेड खालामगासिनो दङ हेल्थ डिपार्टमेन्टआ दा गोदानब्ला थ' नोंथांमोना निउआव थांनांगौ बेखौथ' मिथिखागौ बयबो आरो एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना नायदो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दंखाजोबो मारै एप्लाइ खालामनांगौ बेनिफ्राय मेन बाथ्राया जाबाय नटिफिकेशन्स नोंथांमोना नायनांगोन जे नोंहा फरायनाया बेसेबां गोरोबो बा नोङो बबे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो दा हमना ला Grade-4 एप्लाइ खालामनो सानदोंबा HS पास नोंथाङा हमना ला HS पासनि पस्टआव जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा बेयाव सेलेक्ट खालामना ला आरो होमबानो 8 पासआवबो एप्लाइखौ खालामना लानो हायो दा 8 पासनि डिटेल्सआ थाजोबा नालाय बयनाबो बेखायनो 10 पासनि एबा HS पास डिग्री पासआ नोंहा कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोङो होनोबो हागोन आरो लोगोसे जोंहा लोगोसे मा 8 पासआवबो एप्लाइ खालामनो हायो दा लास्ट डेटआ बेयाव आपडेट जाजोबाखै 18 सिमल' दङ नाथाय बेखौ बारायना होबाय लोगोफोर आरो बेखौ बेसेबां बारायनो हाखो स' नोंथांमोना नैबे नटिसखौ नायदो दा बे मोनसे नटिस फैदों दा एक्सटेनसन नटिस फैदों बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्ट टेक्निकेल नन टेक्निकेल गासैबो पस्टआनो लास्ट डेटआ 28 सिम थांबाय एबा 28 फेब्रुवारिसिम थांबाय स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थादो आरो जायफ्रा OTP फैया स' नोंथांमोना OTP फैयाब्ला थ' ट्राइ खालामबाय था बेनिफ्राय जुदि जाथाराबा 1 2 3 4 होनानै भेरिफाइ खालाम अब्लानो जाहैगोन दा बेखिनिसिम लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ बारायबाय 29 फेब्रुवारि जाबाय स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो जायफ्रा दासिमबो खालामाखै थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लादो आरो एप्लाइ प्रसेस बोरै खालामनांगौ स' बिनि सायाव भिडिअ दंखायो डिसक्रिपसनाव लिंक थ' बेयाव नोंथांमोना थुनानै चेक खालाम भिडिअखौ नायफिनदो फारि फारि अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन